बिटिआर सरकार आरो आसाम सरकार थाबैनो गोख्रैयै जोंनि प्रभिन्सियेलाइजेसन मेटारखौ थाबैनो संशोधन खालामनांगौ एबा सुस्रांनांगौ होननानै जोङो दाबि खालामदों। बे स्कुल इस्युखौ स्कुलनि जितु इस्यु प्रभिन्सियेलाइजेसन मेटारनि जि इस्यु बे इस्युखौ बिथांमोना थाबैनो खालामनानै होआब्ला फैबाय थानाय बिथांमोननि पिटिसि इलेक्शनानो जा बिटिआर इलेक्शनानो जा आसाम एसेम्ब्लिनि इलेक्शनानो जा बे इलेक्शनफ्राव जेनगोनखौ बिथांमोना सानना लानाया मोजां। सप्तासे पेन डाउन खालामनायनि उनावहायनो जोङो गोख्रों आन्दोलननि हाबाफारि लागोन आरो बेयावहाय डु अर डाइ जों फोरोंगिरिफ्रा जि खालामनांगौ जों खालामनो थाखाय माखासे हाबाफारि थि खालामनायजों दफा मथे 6.3 जितु इमप्लिमेन्टेसन खालामनांगौ उइदाउट कन्डिसन पिटिसिआव 6 शिड्युल हिसाबै उइदाउट कन्डिसन फ्लेक्सिब पलिसि लाबोनानै जि पलिसिजों बिथांमोना स्कुल कलेज प्रभिन्सियेलाइजेसन खालामनायनि हाबाफारि लादोंमोन बेखौ थाबैनो मावफुंनानै होथों। अन्यथा जोङो बिनि सायावहाय गोख्रोंनिफ्राय गोख्रों हाबाफारि लानो थाखाय जानजि खाफ्रानानै दङ। गिबियावनो All BTR Co-Ordination Committee for Non-Provincialization Elementary, High and Senior Secondary School आफादनिफ्राय नोंथांमोनखौ जोङो बरायनानै लाग्रोबाय आरो नोंथांमोननिसिम जोंनि गोरबोनि हामलायनायखौ जासिग्रोदों। दिनैनि बे प्रेस मिडियानि गेजेरजों जोङो All BTR Co-Ordination Committee for Non-Provincialization Elementary, High आरो Senior Secondary Schoolनि आफादनि जानानै बेखौनो फोरमायनो सानदों जे बिटिआर ओनसोलावहाय बर' मिडियामानो जा एसामिस मिडियामानो जा बाङालि मिडियामानो जा जिखिनि नन प्रभिन्सियेलाइज जानानै दङ एबा सरकारि जायाखै बे सरकारि जायि स्कुलफोरखौ प्रभिन्सियेलाइजेसन खालामनांगौनि थाखाय जों दिनै प्रेस मिटखौ लिंनाय जादों। दा सरकारा गोख्रैनो 6.3 दफानि गेजेरजों बा 6.3 जितु दफा लानानै फैबाय बिटिआर एकर्डनि गेजेरजों बे दफाखौ थाबैनो इमप्लिमेन्ट खालामनानै जोंनि जितु समस्या सोलोंथाइनि सायाव जि समस्या बे समस्याखौ गोख्रैनो समाधान खालामनो थाखाय जोङो खावलायदों आरो गोख्रै खावलायदों। नङाब्ला जोङो जोंनि आफादनिफ्राय जोंनि हन्थानिफ्राय गोख्रों बिनि सायावहाय आन्दोलन खालामनो थाखाय जोङो रेडि जानानै दङ। बेनिखायनो आङो आसाम सरकार बिटिआर सरकार मोन्नैबो सरकारखौ खावलायनो लुबैदों जाहाथे जोंनि बे प्रभिन्सियेलाइजेसन मेटारा पेन्डिं जाबाय थाया आरो थाबैनो जाहाथे बियो बे इस्युआ जोबनानै थाङो। बेनिखायनो बिथांमोना बे खामानिखौ थाबैनो मावनांगौ बेखौ जोङो खावलायदों। मानोना गोबां बोसोर जोंनि ओनसोलाव प्रभिन्सियेलाइजेसन मेटारा पेन्डिं जानानै थाबाय थादों। दिनैसिमबो सरकारा जोंखौ थगायबोगासिनो दङ आरो बे थगायबाय थानायनि थाखायनो दिनै गोबां फोरोंगिरिफ्रा सोरबा रिटायार जालांदों सोरबा थैलांदों आरो बिनि सायावहाय गोबां माने सरकारा जेबो एक्सन लायैनि थाखाय गोबां माने न'खरानो फोरोंगिरिफोरनि न'खरानो दुखु जाल्लायाव गोलैनानै दङ। दा जोङो बेखायनो खावलायदों जाहाथे सरकारा थाबैनो फैबाय थानाय बे 15 आगस्टनि गेजेरावहाय प्रभिन्सियेलाइजेसन मेटारनि सायावहाय डिक्लेरेसन होनांगौ आरो बै 22 तारिखआव आगस्ट 22 तारिखआव जितु एसेम्ब्लि जागोन आसाम एसेम्ब्लि बे एसेम्ब्लियावहाय बाजेट उत्थापन खालामनानै बाजेट लाबोनानै बिल पास खालामनांगौ बेखौ जों हन्थानिफ्राय जों गोख्रों खावलायदों गोख्रों जों जाजानायखौ लुबैदों। नङाब्ला जोङो 15 आगस्टनि उननिफ्राय पेन डाउन जा हाबाफारि मोनफ्रोमबो स्कुलखौ फरायसालिखौ जोङो बन्द खालामगोन आरो 15 तारिखनिफ्राय जोङो सप्तासे पेन डाउन खालामनायनि उनावहायनो जोङो गोख्रों आन्दोलननि हाबाफारि लागोन आरो बेयावहाय डु अर डाइ जों फोरोंगिरिफ्रा जि खालामनांगौ जों खालामनो थाखाय माखासे हाबाफारि थि खालामनायजों बेनिखायनो बिटिआर सरकार आरो आसाम सरकार थाबैनो गोख्रैयै जोंनि प्रभिन्सियेलाइजेसन मेटारखौ थाबैनो संशोधन खालामनांगौ एबा सुस्रांनांगौ होननानै जोङो दाबि खालामदों। गासैबो जोंनि फोरोंगिरि बिथांमोनखौबो आङो खावलायहरनो लुबैयो जाहाथे जोंनि मोनफ्रोमबो हाबाफारियाव बिथांमोना बाहागो लाफैगोन आरो जोङो बिथांमोना जानजि खाफ्रानानै दंखायो जिहेतु जों गोबां मेसेज मोनदों। दा बेखायनो दा बे 15 तारिखआव 15 आगस्टआव जाहाथे भारतनि उदांस्रि सान बे सानाव आसामनि चिफ मिनिस्टारा डिक्लेरेसन खालामाब्ला
जोङो गोख्रों हाबाफारि लानानै जोंनि जिथु मोननांगौ मोन्थाय जोंनि मोननांगौ अधिकार बेखौ जोङो हायब्यस्त खालामनो थाखाय राजि बेखायनो आं गोख्रै खालामदों इमसनेलि जोङो बुंगासिनो दङ सरकारजों सावरायगासिनो दङ बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांजोंबो जोङो सावरायदों माखासे इएमफोरजोंबो जों सावरायदों नाथाय प्रभिन्सियेलाइजेसन जागोन होननानै बिथांमोना दिनै 5 बोसोर टाइमखौ बिथांमोना बारहोनोसै दा आखायाव मात्र 1.5 बोसोरसोल' सम दंसै बे 1.5 बोसोराव जुदि खालामनानै होनो हायाब्ला निउ इडुकेसन पलिसिया जेथिया फैयो अब्ला जोंनि निउ इडुकेसन पलिसियावहाय जितु गुन गोनां सोलोंथाइ होनांगौनि जि हाबाफारि बे हाबाफारियाबो फेलर जागोन बिथांमोना मोनसे फेलर सरकार हिसाबै गावसोरखौनो डिक्लेयार खालामना लानांगोन आरो फैबाय थानाय बे इलेक्सनाव बिथांमोना माने जेनगोना बियो खाटां जागोन नङाब्ला बे स्कुल इस्युखौ स्कुलनि जितु इस्यु प्रभिन्सियेलाइजेसन मेटारनि जि इस्यु बे इस्युखौ बिथांमोना थाबैनो खालामनानै होआब्ला फैबाय थानाय बिथांमोननि बिटिसि इलेक्सनानो जा बिटिआर इलेक्सनानो जा आसाम एसेम्ब्लिनि इलेक्सनानो जा बे इलेक्सनफ्राव जेनगोनखौ बिथांमोना सानना लानाया मोजां जोङो बेखौ दाथिके बुंनो हायो मानोना जों साफ्रोमबो मास्टारफोरजों गथ'फोरनि गार्जेनफोरा सोमोन्दोआव दङ आरो बिथांमोननि गेजेराव थांनानै जोङो जोंनि राजखान्थियारि जितु मबिलाइजेसन हाबाफारि बे हाबाफारिखौबो जों लानो गोनां जानो हागौ बा लानो गोनां जागोन बेखायनो जोङो सरकार बिथांमोनखौ जों सरकाराव जाय बिथांमोना जिरायदों बिथांमोनखौ खावलायदों बिटिआर दफानि बिटिआर एकर्डनि दफा मथे 6.3 जितु इमप्लिमेन्टेसन खालामनांगौ उइदाउट कन्डिसन बिटिसिआव 6 शिड्युल हिसाबै उइदाउट कन्डिसन फ्लेगशिप पलिसि लाबोनानै जि पलिसिजों बिथांमोना स्कुल कलेज प्रभिन्सियेलाइजेसन खालामनायनि हाबाफारि लादोंमोन बेखौ थाबैनो मावफुंनानै होथों अन्यथा जोङो बिनि सायावहाय गोख्रोंनिफ्राय गोख्रों हाबाफारि लानो थाखाय जानजि खाफ्रानानै दङ नङाब्ला जोङो ओरैनो जिरायनानै थानाय नंला बेखौ जोङो दिनैनि बे प्रेस मिटनि गेजेरजों खावलायहरदों आरो फैबाय थानाय समाव जाहाथे बे खामानिखौ थाबैनो मावफुंना होयो गोजोन्थों